एमएलए जयन्त बसुमतारिया चिरां आमगुरिनि आईटीआई बिल्डिंनि वाल लुफुंनायनि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवदों। बोसोरनि जोबथा दिनाव चिरां जिल्लानि आमगुरियाव थानाय आईटीआई बिल्डिंआव वालनि गोनांथि जानायखौ लुफुंनो थाखाय दिनै एमएलए जयन्त बसुमतारिया अन्थाइ खाम्फाखौ बेखेवना होनानै गोदान बोसोर 2022 नि गाहाम हामलायथि बावहरो। लोगोसे बे आईटीआईखौ 2022 मायथाइनि रांखान्थियारि बोसोरनिफ्राय जागायहोनो नाजानाया थागोन होनना फोरमायो। लोगोसे गावनि बियाबनि साफागुरिनिफ्राय मालिभिटा आरो सामथाइबारिनिफ्राय हाथिसारसिम थांनाय लामाखौ गोदान बोसोर 2022 मायथाइयाव लुफुंनो हागोनखौ मिजिंथिनाय फोरमायबावो। सिडली समष्टिनि गासै रायजो राजा थामहिनबा जोंनि बिटिआर आरो आसाम रायजोनि लोगोसेयैनो गासै भारत आरो गासै बुहुमनाङै साफ्रोमबो सुबुं माहारिनि फारसे आंनि गोसो गोरबोनि गोजोन हामलायनाय बावहरबाय। जे दिनैहाय 2021 मायथाइनि जोबथा सान थामहिनबा डिसेम्बर दाननि 31 अक्ट' गोजाम बोसोरखौ जों दिनै बिदाय होगोन। आरो बे गोजाम बोसोराव जोङो जोंनि गेजेराव गावजों गाव मालाबा हयथ' खोथा गोरोबलायै एना एनि हयथ' निस्सय जादोंमोन। गोबाङा हयथ' बेमार आजार गोबां दुखु जारलाजों गफबनांदोंमोन। गुबैयै आरोबाव कर'ना भाइरासनि जि मोनसे गोहोम, जाय गोहोमाव गोबां सुबुंफ्रा दुखु जारला खस्थ' मोननांदों। गोबां माखासे न'खरफोर दङ जायफ्रा गावनि आंगोखौ खोमानांदों बे 2021 मायथाइयाव। दा बे जेन' दिनैनि नैबे जोबथा बुब्लियाव बे गासैबो दुखु जारला खस्थ'आ जोंनि गोसो गोरबोनिफ्राय बा जोंनि एना एनिया गासैबो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय जायखारनानै थांथों। गाबोननिफ्राय 2022 मायथाइनि जानुवारि दाननि गिबि सान गोदान बोसोर निउ इयार जागायबाय। बे गोदान बोसोर निउ इयारा जेन' 2021 मायथाइयाव जानाय खैदां खैफोद निदान आफोद दुखु जारला खस्थ' बे गासैबो जाहाथे जोबस्रांनानै गोदानै मोनसे गोदान मिजिं, गोदान आसा, गोदान गोहो बोलोजों जेन' जोङो आवगायलांनो हायो। कर'ना भाइरासआ जाहाथे गोदान बोसोराव रावनिबो जिउखौ जाहाथे खहा खालामा, रावखौबो जाहाथे मेगनाव मोदै खुगायाव खुदै जाहाथे खालामा। जों गासैबो बयबो गाहाम देहा गोसो मोदोमै जाहाथे जों थांनानै थानो हायो। जोंनि साफ्रोमनिबो मिजिं आसा बेफोरो जाफुंसारनायनि 2022 मायथाइया बे बोसोर जाथों। 365 सानाव राउन्ड बोसोर बियो बयनिबो थाखाय गाहामनि थाखाय रादाब लाबोथों बेखौनो आं मिजिंथिदों। जोंनि इउपिपिएल दोलोनि साफ्रोमबो मावथि, साफ्रोमबो दैदेनगिरि, साफ्रोमबो मददगिरि सानसुमै, बेयाव नोङो हाजिरा मावनानै जाग्रायानो जा, सोरबा लेबार मावनानै जाग्राया, फोरोंगुरु, समाज सिबियारि, जोंनि गिदिर गिदिर जायफ्रा हारि थांनानै थानायनि हाबा मावदों, जायफ्रा दैदेनगिरि महरै दं, गासैबो हारिनि साफ्रोमबो सुबुंफ्रा जेन' गाहाम देहा गोसो मोदोम लानानै थांनानै थानो हाथों। जोंनि ओनसोला जौगाथों, हारिया जौगाथों, जोंनि रायजोआ जौगाथों आरो जोंनि सारा बुहुमनि गेजेराव एना एनिफ्रा जाहाथे जोबस्रांथों बिनि बोसोर जाथों आं बेखौ मिजिं खालामदों। इउपिपिएल दोलो हिसाबै जोङो मोजाङै मोजां जोंनि नैबे बिटिआर ओनसोलखौ खुंफुंनो हाथों आरो बिटिआरनि दिनै सुक्ति 3.1 दफा, बे दफा बायदियै जोंहा सिमा लावनांगौ दङ, सिमा अरनांगौ दङ। दा बेफोरबो नैबे 2022 मायथाइयाव बे जाफुंसारथों। जोंनि आसा मिजिंफ्रा जाहाथे जाफुंसारथों, इसोरा जाहाथे बेखौ जोंनो हरो बेखौ जों मिजिं खालामदों। जोंनि फरायसाफ्रा मोजाङै फरायनो हाथों, सुबुं सम्पदा मोजाङै दावगाथों, लाइमोनफोरनो गोसोआव मोनसे गोहो बोलो होथों जेन' गावनि न'खर, गावनि ओनसोल आरो जोंनि हारि समाज लोगोसेनो हादोरनि मोजांनि थाखाय बिथांमोनहा साफ्रोमबो खामानि मावनो हाथों। आं बेखौनो फैबाय थानाय 2022 मायथाइनि गोदान बोसोरनि थाखाय आङो मिजिं खालामदों, इसोरनाव आर'ज गाबदों जेन'
गासै मुलुगाव गुबुन गुबुन जायफोर जिब जुनारफोर दङ बिसोरनिबो मोजां मोनसे साननाय मोजां मोनसे थासारि जाहाथे लाबोना होफैनो हाथों आं बेखौनो मिजिं खालामो। लोगोसे सारा दिनै बोसोरनि जोबथा दिनाव मोनसे ITI आमगुरि नांगौ मोनसे वालखौ बेखेवना होबाय। लोगोसे बेयाव जे मुं थिसननानै फरायनायनि मोनसे खाबु माब्लाहाय जाफुंनायनि खाबु दं सार? नंगौ जे दिनैहाय बिटिआर सरकारनि बिथिंनिफ्राय जोङो बेयाव मोनसे बाउन्डारि वाल दिनै बानायनायनि थाखाय मोनसे राहा लादों। थांनाय बोसोरनैसो सिगाङावनो सिगांनि सरकार BPF सरकारनि आमोलाव मोनसे बिल्डिं लुदोंमोन आमगुरि सिडली समष्टिनि सिङाव। बे आमगुरि होननायाव बिल्डिंखौ लुखांबाय, नाथाय बे बिल्डिंआव जे क्लास जानांगौ बेयाव जे जोंनि सुबुं सम्पद जोंहा सोरजिनांगौ, बेयाव जे टेकनिकेल माखासे एजुकेसन जोंहा मोननांगौ, बिनि थाखाय आसाम सरकारनि खाथियाव जि मोनसे एप्रोच थानांगौमोन बेखौ रान खालामनायनि थाखाय बे एप्रोचआ खालामनाय जायाखै थांनाय सरकारा। दा बेनिखायनो एबार आंहा फोथायनाय दङ, मानोना दाखालि दैज्लां बोथोरनि आसाम एसेम्बलि सेसन आङो बे चिरां जिल्लानि सिङावनो थानाय निलिबारि थामहिनबा खोला काजलगावनि ITI मोनसे दङ। बे ITIखौ मन्थ्रि बिथांनि खाथियाव आङो आर'ज गाबदोंमोन जे बे ITIखौ फोरोंनायनि थाखाय बेबस्था लानांगौ। दा जोङो मिन्थिबाय नैबे डिसेम्बर दाननिनो दाखालि 19 अक्ट' जानांगौ खोब सम्भब सरकारनि मोनसे नटिफिकेसन ओंखारबाय जे बे ITIआ सरकारिकरन जाबाय। दा नैबे ITIखौबो आङो मिजिं खालामदों, आंहा फोथायनाय दं आसाम सरकारा जिथु मोनसे थांखि दङ जे ITIफोरखौ नोङो फोथांफिननायनि बा बेखौ मोजाङै सामलायनो हानाय बायदियै बेखौ सरकारिकरन खालामनांगौ। दा बेनिखायनो एबारनि 2022 मायथाइ गोदान फाइनान्सियेल इयारनिफ्राय बेखौ जाहाथे रान खालामनो हायो बिनि थाखाय आंनि फारसे जि मोनसे नाजानाय बे नाजानाया निस्सय थागोन। आरो आंहा फोथायनाय दङ जे मन्थ्रिजों लोगोसे दिनै आसाम सरकार मानगोनां बिथां हिमन्त बिश्व शर्माया आसामखौ जौगासार मोनसे रायजो हिसाबै दानो नागिरदों जेला जोंनि नैबे आमगुरिनि ITI जि मोनसे जोंहा फसंथान दङ बे फसंथानाबो गोदान मोनसे जिउ मोनगोन निस्सय। सारनि बियाबाव मोननै लामा जि मोनसे जेंना जादों, सापागुरिनिफ्राय बिटिनि ओमफ्राय ओरै रानिखाथानि लामा, बे माबायदि थासारियाव दङ दा सार जौगानायनि? सापागुरिनिफ्राय ओरै मालिबिटासिम जि आसाम माला बेयो गासै 41 किल'मिटार होननानै बुंदों। दा बियो अलरेडि टेन्डारिंआ निस्सय जासिगोन, जायनि खारना बेनोमोन जे बेयाव लेन्डनि जे भेलुवेसन जायफ्रा एफेक्ट जागोन, जेखौ रिकुइजिसन खालामनाय जादों लेन्डखौ लामा फुवारनो थाखाय बा लामाखौ सिदायै फेंनायाव, दा बिनि भेलुवेसना रिजनेल मोनसे भेलुवेसन थानांगौ। दा बे भेलुवेसनखौ खालामनाय जायाखैमोन। दा भेलुवेसनखौ आङो मिथिनायाव अलरेडि थिग खालामबाय, खोब खम समनि गेजेरावनो बे भेलुवेसननि थिग खालामनानै एफेक्टेड फेमिलिफोरनो जेला बिनि माबाखौ होनो हागोन, क्षतिपुरनखौ होनो हागोन, अब्लानो बिनि उनावनो निस्सय बिनि लामानि टेन्डारिंआ जागोन आरो खामानिया जागोन। आंहा फोथायनाय दं गोदान बोसोर जानुवारिनि 10-15 अक्ट'नि गेजेराव बे टेन्डारिं खामानिया निस्सय जागोन। आरो रानिखाथायानो जाहैबाय बे नेसनेल हाइवेआ बेखौ टेकआप खालामबाय जे सामथाइबारिनिफ्राय गेलेंफुंसिम बियो गासै 30 किल'मिटारसो निस्सय जायो। दा बेखौबो बियो प्रसेसआव दंबाय थायो। मिजिं खालामदों 2022 मायथाइयाव बे मोननै लामाया निस्सय जाफुंसारगोन, आंहा फोथायनाय दं। थेंक इउ सार।